अर्डार हरदों आसाम सरकारखौ आरो भारत सरकाराथ' मावखागोन दा बियो फोरमायदों माने बिटिआरआव मा दं बिथांमोना नंखाय बुंबाय थानायखौ बिथांमोननि चेलेन्जजों थोंजोङै बिटिआरआ थारैनो ओरैबायदि सुक्ति मारनानै माने बिथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों आरो बिथांमोना लाजिनांनो थांगासिनो दङ दा बिटिआरखौ इमप्लिमेन्ट फारसेथिं बिथांमोना होबथागासिनो आरो फारसेथिं भारत सरकार आरो आसाम सरकारा बिसिनि बिरोधी बा जोंनि मुभमेन्ट ग्रुपजों बा सुक्तिखारि बिथांमोनजों थाबैनो मा होनदों इमप्लिमेन्ट जानायखौ बिथांमोनाबो लुबैदों मानो लुबैदों गोलाव सम आन्दोलन खालामबाय थानाय एनडिपिनि जेंना उग्रपन्थीनि जेंना गोबां बिथांमोना बे रांनि उन फानग्रा गावनि पावारखौ गोमाजानो गिग्रा गावनि करापसनखौ हमजानो गिग्रा बै बिथांमोनासो दिनैहाय उल्था बुंबाय थादों जोंनि बर' हारिया दिनैनि तारिखआव गोग्गानानै लानो हायो मानो लानो हायो आसुनि 30-35 बोसोर जानाय जि एग्रिमेन्ट बेखौ दासिमबो मावफुङाखै बेखौ मावफुंनो थाखाय आन्दोलन खालामगासिनो बिथांमोना जोंनिया बेसे गोबाव जादों 2020 मायथाइनि 27 थारिखआवसो जादों दानो जोंनिया मा होनदों दानो इमप्लिमेन्ट खालामनो थांगासिनो होमबा नों बै आसु बायदिनि अखम आन्दोलननि बाथ्राखौ सानोबा जोङो जेबोआनो जायाखै जोंहा खिन्थु जोंखौ बेसेबां मान होनानै भारत सरकार आसाम सरकारा दिनैनि तारिखआव जोंनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो होननानै बुङाखै सोर बुंदों जोंनि बर'नि दालाल राजखान्थिगिरि बा पावाराव थाग्रा बिटिसि सामलायगिरि बिथांमोनासो बुंदों होमबा जोंनाव दा अना बर' होननाय सुथुरा जोंनाव जोब्बाय दा जोंनि गेजेराव सुथुरा दङ बर'नि गेजेराव साफा सानै बे दालालिफोरखौ सुथुर जानानै दा बेखायनो खावलायनो लुबैदों नैबे सुथुराव गोबांथार दङ जि इनस्टिटिउसनफोर फैबाय नेसनेल लेभेलावनो जोंहा नैबे सुथुरखौ बिराद मोजां मोनदों गनायदों मानो डिजिटेल जायखौ नरेन्द्र मदिया बुंबाय थादों डिजिटेल इन्डिया मेक इन इन्डिया दा नैबे डिजिटेल इन्डिया जायोबा जोंहा भारतनि गासै ओनसोलाव बा सोलोंथाइया डेभेलप जानांगोन आरो सोलोंथाइया डेभेलप जानांगौबा जोंनि बिटिआर ओनसोलखौ गारनानै भारतआ पावारफुल कान्ट्रि बा सोलोंथाइयाव डेभेलप बा बिराद डिजिटेल इन्डिया जानो हानाय नङा जोंनि बर'फ्रा डेभेलप जायोबासो भारतआ मोनसे डेभेलप नेसन जागोन जोंनि बर' बिटिसिनि बा बिटिआर ओनसोलनि 30 लाख रायजो राजाफोरखौ गारनानै मोनसे डेभेलप नेसन जानायनि सिमां नुनो हाया नरेन्द्र मदिया बिथाङा बेखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा डेभेलप जायोबासो बिथांनि सिमाङा थार महराव बा मोगथां महराव मोनफुंगोन दा बेखायनो बिथांमोननि नेसनेल लेभेलाव नैबे चर्चाया जादों जाहैबाय जोंना इडुकेसनेल इन्स्टिटिउसना गोबां दङ जायफोराव स्टेटआव नोङो नैबेबायदि इउनिभार्सिटिफ्रा गैया दा हमना लादों आसाम बायदियाव एमसआ गंसेल' दङ स्पर्ट्स इउनिभार्सिटिया आसाम बायदियाव गैयानो दा जोंनि बिटिआर एग्रिमेन्टआव दङ बिटिआरआ जाहैबाय मोनसे स्टेटबो नङा बेयाव मा दङ जोंहा स्पर्ट्स इउनिभार्सिटि दंबावो जायआ आसाम गभर्नमेन्टआव गैया ओरैहाय दस्रा मणिपुर बेयाव गैबावा मणिपुराव दङ नैबे माबानो मेरिकमनि दारै बे मोननाय आरो बे दा जोंनियावबो जोङो स्टेट नङाब्लाबो स्पर्ट्स इउनिभार्सिटियानो जोंहा बिटिआर थाखा हरनायनि नैबे बेबस्था खालामो आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ मिथिखागौ माने थाखा सोरनिबा आथिङाव बिहैबाय थानांगौबा बे एखेयानो बिटिसि बायदियानो जागोन दा बेखायनो देग्लायनि सुक्तिया थाखा फैसानिबो सोरनिबा माबानायाव आसाम सरकारनाव आथिं खुलुमनांनाय नङा थोंजों बिटिआर फान्डिं जागोन बेखायनो बेयाव डेभेलपमेन्टआ जोङो बांसिनखौ आसा खालामनो हायो थोंजों सरकारनि दैदेनगिरिफ्रा अबाव मा नांगौ डेभेलपमेन्ट स्किमानो जा फरायसालियानो जा